बिसायख'थि खाथि सफैब्ला जेब्लायबो जोंहा आफादगिरि बिथाङा माखासे BTR दफाखौ लानानैहाय मोनसे दुंहाव थासारि बिथाङा लाबोयो बा बिथाङा सोमावसारफिननाय माने गोसोखौ दुंहावफिननाय बाथ्राखौ बुङो। गोसोआ दुंखाङो खोनायोब्ला, नाथाय दिनैनि समाव बेफोरो थारैनो जाबावगोन ना। जिहेतु जाखिनि मोनसे रायजो राजाफोरनि गोसोआवहाय सेन्टिमेन्ट दंमोन, दिनैनि समावहाय आं सानो बेबायदि सेन्टिमेन्टआ बिथांमोननि जाहोनावनो गोबां सेन्टिमेन्ट जितु दंमोन रायजोखौ लानानै बे दिनै लासै लासै गोमालांनो हमदों। आरो बेनि जाहोना सिदायैनो जों बयबो बुंनो हायो बिथांमोननि माखासे एकदम माइनर मिस्टेक्स, माइनर बिथांमोननि जे सा साज्रां जे सेन्टिमेन्टजों गेलेनाय, सादारन इन'सेन्ट रायजो राजाफोरजों जे गेलेनाय, बेनि जाहोनाव दिनै बेफोर जाथाया जादों। आरो जों मोनथिगौ BTC सुक्ति 6 सिडिउलनि आन्दाराव प्लेन्स ट्राइब हिसाबै जोंखौ जे मोनसे काउन्सिल होदों, बे मोनसे जोबोद हिस्टरिक मोनसे भारतनि संबिधानजोंहाय जों मोननाय काउन्सिल, संबिधानजोंहाय दाजानाय काउन्सिल। स' बेवहाय टटेल एरिया वाइसआव जोंनो जाखिनि होदों 1973 सामथिं स्कुवेर वाइसआव 11% अफ दि आसाम्स लेन्ड, नङा होमबा? आरो बेनि गेजेरावनो 3087 सामथिं भिलेज जोंनोहाय संबिधानिक जोंनो बेखिनिखौहाय इनक्लुजन खालामना होनाय जादों। आरो बेवहाय जितु 2020 मायथाइनि 27 जानुवारि जि एकर्ड, बेनि गेजेरजों थारैनो जोंनि सोमावसारगिरि बिथांमोननि गेजेरावहाय माखासेफोरनि थाखाय गोबां मोजां जादों। जिहेतु जोंनि गेजेराव मोनसे पिस जाफैदों, बेखौ जों बयबो एक्सेप्ट खालामदों। आरो जोंनि एक्स NDB बिथांमोननि थाखाय बे मोनसे हिस्ट्रिक एकर्डमोन। नाथाय बेवहाय माखासे थार्ड पार्टिफोरा गोबां गावसोरनि किसुमान आन्दोआव थानाय बिथांमोननि थांखिफोरखौहाय मावफुंनो थाखाय नैबे सुक्तिनि गेजेरजों नाजागासिनो दं नामा। जिहेतु दिनै जों नुदों BTR will be renamed instead of BTAD, आरो बेवहाय खुनु एक्सट्रा एडमिनिस्ट्रेसन BTCनि अनगा बेलेग होनाय नुवाखै। नाथाय BTCखौनो माखासे एमेन्डमेन्ट खालामनायनि गेजेरजोंहाय गोबां सोलाय सोल' खालामनायनि सेस्टाखौहाय नुनो मोन्दोंमोन। नाथाय जोंनि BTC सुक्ति जितु दं, जोंनो प्लेन्स ट्राइबेल हिसाबै जे काउन्सिल जोंनो गथायदों, गासैबो बिथिङाव जों नायनो थाङोब्ला जितु सिट्स MCLA काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि जे सिट्स, स' बेबो गोबांसिन अभारअल जोंनि एन्टायर जाखिनि काउन्सिल होदों। एग्जाम्पल हिसाबै डिमा हासाव, कार्बि आंलं गोबांथार दङ काउन्सिल जोंनि आसामावहाय। स' बेनि मादाव जोंनि BTCआ गोबांथार माने एरिया वाइज प्लास सिट वाइज, स' स्ट्रेन्थआबो गोबां, पपुलेसनाबो जोंहा गोबां। स' बेखौ नोजोर होयोब्ला बहाबा नङा बहाबा बिथांमोना जेरै गोबांथार बायदिसिना सोलाय सोल' खालामनायनि सेस्था खालामदोंमोन, नाथाय BTCनि सुक्तिनि गेजेरजों बियो पसिबोल नङामोन। गोबां सेस्था खालामदों, 10 बोसोर जोङो MP गोमानो गोनां जादों, थेवब्लाबो बिथाङाबो गोबां नाजानायनि गेजेरजों गोबां खहा खालामनो हायाखै। नाथाय 2020नि जि 27 जानुवारिनि हिस्ट्रिक मोनसे थामथि गोरोबथा, नैबेनि गेजेरजों गोबां एमेन्डमेन्ट खालामनो हानायनि प्रभिजन होदोंमोन नामा, जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना नाथाय माखासे जाथावि जिनिसफोरखौहाय जे बुंदों 40निफ्राय 60आवहाय एक्सपानसन खालामनाय समस्तिफोरखौहाय आरो माखासे भिलेजफोरखौ इनक्लुसन खालामनाय जानाखि बे पसिबोलानो नङा। नाथाय माखासे स्टेटनिफ्राय नटिफिकेसन दिहुननानै रायजो राजाफोरनि गेजेरावहाय मोनसे मिसकनसेपसन जिहेतु लाबोगासिनो दं, बा सरासनस्रायै जों बेखौ बुंनो हायो मोनसे पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय सोरबा पार्टिया बेनि क्रेडिटखौहाय लानो होनानै इन'सेन्ट सादारन रायजो राजाफोरनि गेजेरावहाय गोबां गेलेनायखौ नुदों। स' बेफोर बाथ्राखौहाय बुंदों बिमल मुसाहारि, जोंहा हाइकर्टनि लयार बिथाङा। पार्टयै आं नोंथांमोननो बिथां बुंनाय बाथ्राफोरखौहाय फोरमायलांजोबगोन फारसेनिफ्राय। भिडिअ'आ जोबोद गोलाव, बेनिखायनो आङो बेखौ मोननै पार्टआवहाय राननानै होगोन। आसा खालामदों नोंथांमोना बिथांनि मोनफा मोनफा पइन्ट्सखौ स्किप खालामालाबासिनो लासैनो खोनासंलांजोबोब्ला गोथौयै मोनफ्रोमबो खोथाखौ मोजाङै बुजिनो हागोन। आरो बे बुजिनांगौ जोबोद गोनांथार। नोंथांमोननि समखौबो आं गोबां लानो सानाखै। बिथाङा मा बुंदों बेखौ नोंथांमोना दसे दान्दिसे सम होथ'नानैहाय जुदि नायलांजोबोब्ला आं सानो गोबां खोथाया क्लियार जागोन, गोबां बाथ्रा
जितु नोंथाङा मोनथियाखै बे क्लियार जागोन, डाउट्सफोरा क्लियार जागोन आन्दोआवहाय मा जामारगासिनो दं। हयथ' गोबाङा नुबायबो, नाथाय सा साजों नायनायजोंहाय जोङो गोथौयै बुजिनो हानाय नङा बेनि आन्दोआव मा दं आरो एक्जेक्टलि रियेलिटिया मा बेखौहाय नोंथांमोना फोरमान मोनगोन नैबे भिडिअनि गेजेरजों। स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांगोन होननानै। रायजो राजा नोंथांमोनजों एसेबाबो जोंबो सम सम फैनो लुबैनाय बायदि दिनै फैनो लुबैनाय नुजाफैनाय जाबाय नोंथांमोन फंबायमोननि गेजेरजों। नोंथांमोन रायजो राजानिसिमबो आं खेबसे गोजोनो आरो खौसेथिखौ नागिरनानै आं खुलुमनाय, आंनि अननाय सिबिनाय बावहरग्रोनाय जाबाय। आङो दिनै माखासे गोनांथार आयदा सिगांफ्राव बुंबोबाय थानाय माखासे साबजेक्टनि सायावनो आङो बुंनो सानबावबाय। आङो दिनैनि दिनाव जायफोर बिथांमोना 27 जानुवारि 27 जानुवारि 2020 आव सिगनेटरि अर्गेनाइजेसनफोर दङ आरो जायफोर सिगनेटरिखौसो आं अर्गेनाइजेसनजों आंहा लेना देना गैया, जाय बिथांमोना सिगनेटरि दिनैबो बिथांमोना BTR एकर्डनि एक्जिस्टेन्सखौ आरो BTR एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन जानांगौ बेफोरबायदि गोबां बाथ्रा आरो गोबां रोखोमनि दिनैबो ससियेल मिडियायाव नुनो मोनो। सम सम डिफेन्स मिनिस्टार, अनारेबल डिफेन्स मिनिस्टारखौ लोगो हमनाय दा बावै नुदों इमप्लिमेन्टेसन खालामनांगौ, आरो समाव नुदों मानगोनां दिपेन बर'खौ BTR एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामाबा आलादा रायजो आन्दोलन खालामनाय जाफिननायनि बाथ्रा। बेफोरबायदि गुबै गुबै बाथ्राफ्राव जोंबो साफा साफा कनसियास सिटिजेन हिसाबै बुंनो मोन्थाय दङ होननानै आं गिबियावनो रायजो राजा नोंथांमोन बयनिसिमबो खुलुमनानै आङो नोंथांमोननि गेजेराव आंबो बुंनो मोन्थाय दं हिसाबै आं बुंनो थाखाय आवगायनाय जाबाय जे आं दिनै बुंगोन 27 जानुवारि 2020 सनाव जि एकर्ड जालांबाय, बे जोंनि एकर्डआ गमामायै गनायजाथाव आरो गनायजाथावना नङा। बेखौ नोंथांमोना जायफोर सिगनेटरि नोंसोरो सालि जारि खालामनानै डिटेल्स नोंसोर एनालाइसिस खालामजोबनानै लानांगौ इमिडियेट। आरो 2025 मायथाइनि 27 जानुवारिसिमाव नोंथांमोननि बे एकर्डआ इमप्लिमेन्टेसन जानायनि बाथ्रा बा बिनि उननि बाथ्राया गोजान बाथ्रा। बेफोरो जिहेतु बे एकर्डखौ गनायजाथाव नंगौना नङा, जोंनि नोजोराव खुनु गनायजाथाव एकर्डआनो नङा। गनायजाथाव एकर्डआनो नङा, बे थगायजानाय एकर्ड, बर'फोरखौ थगायनाय एकर्ड। बियो बर' रायजो राजाफोरखौ, बर' रायजो राजानि गावनि जिउ दान होनानै बलिदान होनानै मोननाय जि BTC बेखौसो बासायनांगौनि गुबै सम फैबाय दिनै। मानोना आं दिनै मोनसे बुस्थुखौ आङो BTR एकर्डनि सोमोन्दै बुंगोन। BTR एकर्डनि गेजेरजों नोंथांमोना 60 कनस्टिटिउन्सि बानायनायनि बाथ्रा बुंबाय थादों। 60 कनस्टिटिउन्सिस बानायनायनि बाथ्रा बुंबाय थादों। बेफोर गासैबो नंखाय बाथ्रा, गोरोन्थि बाथ्रा। कनसेप्टआ क्लियार जा, सांबिधानिक जोंनि इन्डियान कनस्टिटिउसनखौ फराय। माबोरै डिलिमिटेसन जादोंमोन बै समाव, जिखिनि 30 जोंनि कनस्टिटिउन्सि 40 कनस्टिटिउन्सि, बोरै जोंनिया 40 कनस्टिटिउन्सिया बोरै डिलिमिटेसन जादों, जोंनि बे डिलिमिटेसनाव जोङो मडिफाइड 6 शिड्युलखौ बोरै मोननो हादों बेखौ स्टाडि खालाम। गोबां गोलाव सम लागोन जे जोंनिया 60 कनस्टिटिउन्सि बानायोबा आर्टिकल 14 राइट टु इक्वालिटिनि खोथा फैगोन, बे भायलेसन जायो। आंनाव गोबां रेकर्ड दङ 2004 निफ्रायनो BTC एकर्डखौ स्क्रेप खालामनांगौ होननानै बर'फ्रा गोबां रोखोमनि केस होबोदों, गोबां रोखोमनि होबोदों। बिथांमोना हायाखै, जेनबोबाय थादों। मानि थाखाय जेनदों? अनलि जोंना सेफगार्ड दङ, कनस्टिटिउसनेल सेफगार्डखौ रावबो जेबो खालामनो हायाखैमोन। जोंनि 6 शिड्युलखौ रावबो जेबो खालामनो हायाखैमोन। नाथाय निजा बुबिया जोंनो जोंनि 6 शिड्युलखौ सिफायनायनि खामानिखौ 2020 मायथाइनि 27 जानुवारि नेक्स्ट एकर्डनिफ्रायनो बे खामानिया जाबाय थादों। इनडाइरेक्ट मेनारै जोंनि BTC मोनखानाय 6 शिड्युलखौ जोंनि BTCनि 6 शिड्युला सिफायनायनि माबोरै आं बेखौ बुंगोन। जे माबोरै होनाबा जोंना 40टा कनस्टिटिउन्सिनि गेजेराव जोंनि ट्राइबेल मेजरिटि कनस्टिटिउन्सिफ्रानो मोर देन 40%ल'मोन। माखासेखौ फि रिजार्भ होदों जों, माखासेयाव 30%ल'मोन। नैबे रिपर्टआव नायगोन, बडलेण्ड फेडारेल काउन्सिल इलेक्सन रुल 2004 दं जोंहा। आरो नोंथांमोना बे डिलिमिटेसनजों प्रपार जानाय रुल लाबोनानै जोंनि ST रिजार्भआ इनटेक्ट थानांगोन, ST 6 शिड्युल कनसेप्ट मथे। आरो मोनसे बेनि थाखायनो आं खावलायगोन 27 जानुवारिसिम नोंथांमोना जि BTR नाम लाबाय थायो, राइटिं पेडआव नुयो, माबा गभर्नमेन्ट पेडआव नुयो जे BTR बेखौ 27 जानुवारि 2025 सिमल' लिरनाया मोजां। आं खावलायो, गुरै खावलायो। मानो खावलायो नोंथांमोना बुजिनानै लानांगौ, बेखौ आं खावलायदों।
27 जानुवारि 2025 मायथाइसिम जोबथा जानांगौ बे BTR Accord BTA खौ लिरफिननांगौ बेनो जोंनि गेजेट नटिफिकेशनाव दंखायो रोखा लिरनाय दङ बेखौ रिनेम खालामनांगौआ एमेन्डमेन्ट खालामग्रोनांगोन आरो आं मोनसे बाथ्राखौ खावलायगोन दिनै रायजो राजाफोरखौ जों साग्रिद जानांगोन बिथांमोनखौ मेगन नुहोथारनांगोन खोनानानैबो खोनायाखै नुनानैबो नुवाखै नंगौआबो नङा बेबायदि गोबां मानि थाखाय अनलि मानि पावारनि थाखाय जोंनो पजिशन एन्ड पावारनि थाखायल' जोङो गावनि फाइनान्शियेल बेनिफिटनि थाखायल' जोङो दा बे बाथ्राफोरखौ जोङो बुजिनानैबो बुजिनो रोङै जाफ्लानाय जेरै माबोरै बुजिनो रोङै जाफ्लाखो सनितपुर डिस्ट्रिक्ट बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि माखासे गामियालायनो BTC आव सोनाय जाबाय जे बाथ्राया नंखाय बाथ्रा जि बाथ्राया जाथावना नङा नोंथांमोना गले गले रिक्वेस्ट खालामनायावसो गभर्नमेन्ट अफ आसामा नोंथांमोननिखौ नैबे गामियाव हाबबाय होनना नटिफिकेशननि गेजेरजों होलागासिनो दङ बेफोर बाथ्राया गनायजाथाव नङा टेक्निकेलि लिगेलि मानो गनायजाथाव नङा गंसे गामिया थाबाय हमना लादो गहपुर पुलिस स्टेशननि आन्डाराव मोनसे गामि मोनफ्रोमबो रेभिनिउ भिलेज माखासे फरेस्ट भिलेज थायो फरेस्ट भिलेज मेक्सिमाम फरेस्ट भिलेजखौ आं सोनाय गहपुर पुलिस स्टेशननि आन्डाराव मोनसे गामि मोनफ्रोमबो रेभिनिउ भिलेज माखासे फरेस्ट भिलेज थायो फरेस्ट भिलेज मेक्सिमाम फरेस्ट भिलेजखौ आं सोनाय नुदों रेभिनिउ भिलेजबो नंगौआ आरो कन्टिगुआस नांजाबनाय उदालगुरि डिस्ट्रिक्टजों नांजाबनाय जानांगोन माजबादजों नांजाबनाय जानांगोन नांजाबनाय जाथारनांगोन मानि थाखाय 6 शिड्यूला खुनु धरननि 6 शिड्यूल इंडियन कन्स्टिट्यूशन 6 शिड्यूल प्रोविजनाव गैया जे बे रोखोमनि सैटेलाइट काउन्सिलनि बाथ्रा फैया सैटेलाइट काउन्सिल नामा जोंना सैटेलाइटथ' नङा आरोबाव मोनसे बाथ्रा गिदिरथार बाथ्रा जाहैबाय जोंना प्लेन मडिफाइड 6 शिड्यूल प्लेन एरियायाव जोंनि अनलि वन जोंनि स्क्वायर किलोमिटारखौ आं खोन्थानो जोंनि स्क्वायर किलोमिटारा जाहैबाय 8,970 स्क्वायर किलोमिटार जोंनिया BTC नि बाउन्डारिया पपुलेशना मोर देन जोंना 35 लाखसो जाबाय दा पपुलेशना बाद बाकी जोंनि 6 शिड्यूलानो माने लार्जेस्ट माने पपुलेशन थानाय जोंनि BTC आ बांसिन सुबुं अनजिमा थानाय जोंनि BTC आनो बाद बाकी जिमान दङ कार्बि आंलं दङ आसामाव डिमा हासाव दङ ओमफ्राय गुबुन आं बेफोरनि सायाव आं स्टाडि खालामगासिनो दङ जे बहा बेसेबां पपुलेशन दं आरो जोंनि एसेम्ब्लिनि पावार फांसन बा एक्जिक्यूटिव पावार एन्ड फांसन बेखौ आं नायगासिनो दङ जे जोंनियानो साबसिन एसेम्ब्लियाबो जोंना मोर देन माने 46 थाखानानै आरोबाव बिनिफ्राय बांसिन जानायनि पजिशनानो गैया 6 शिड्यूलाव जोंनानो हायेस्ट आरो बाद बाकिना 25 जनसोल' दङ 26 दङ अप टु 30 दङ अप टु 30 सिम दङ बे नमिनेटेड 25 प्लस 4 बिदि दङ आरो माखासे त्रिपुरायाव दङ 30 जन दङ त्रिपुरानिया 30 जन दङ आं खोन्थालांनि मिजोरामनि साकमायाव दङ 24 मेम्बार्सआव माने 20 जना इलेक्टेड जायो ओमफ्राय साब्रैया नमिनेटेड जायो बे रोखोमनि आरो ओमफ्राय गार' हिल्सआव दङ 30 टटेल 30 इलेक्टेड मेम्बार्सआव 29 इलेक्टेड मेम्बार्स 1 नमिनेटेड ओमफ्राय आं खोन्थानो कार्बि आंलंआव 26 प्लास 26 नमिनेटेड दङ आं डिटेल्स ओमफ्राय डिमा हासाव अनलि 30 जन अनलि 30 जोंनि BTC आवनो बांसिन आरोखि ओमफ्राय मोनसेखौ नोजोर होदोंना जेरावनाखि 15% नि काउन्सिल अफ मिनिस्टारा जोंना 15% नि बारा जानो मोना जेन'बा 100 जनाव 15 जनाल' मिनिस्टार जानो मोनो इनक्लुडिं सिट बे जाहैबाय एसेम्ब्लि संबिधाननि बाथ्रा बेयो इन्डियान कन्स्टिट्यूशना बेल' पारमिट खालामदों दानाबा जोंनाव BTC आव मा गासैखौबो EM होलागासिनो मा रोखोमनि बेफोर गासैबो बाथ्राफ्रा रायजो राजाफ्रा मोनथिजोबनानै दं नुजोबनानै दं आरो गासैबो बाथ्राखौ बिजिरगासिनो दङ बेखायनो नोंथांमोना रायजो राजाखौ खनले बे रोखोमनि फाव फान्दायनानै गावनि राजनैतिक मुलाम्फानि थाखाय खामानि मावनायखौ दोनथ'नानै समाजनि माहारिनि जि जोंनि थामोनथा रैखाथिनि थाखाय जों आलादा रायजो डिमान्ड खालामदोंमोन जोंनि जिउखौ जों बावदोंमोन जोङो एसेबां गोहोगोरा हारि हिसाबै जोङो गसंथानो हादोंमोन दिनै जोंखौ मा होनगासिनो दं जोंखौ मा सानगासिनो दं जों दिनै गावनि आथिङावनो जों गसंथानो हायै बायदि थासारियाव बेफोरबायदि थासारिखौ नुयोबा जोंबो दुखु मोनो जोंबो गाबखांनाय फैयो बै